थांनाय 2018 बिसुआव मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देवनि तुइदुलमुं बाय बीजेपी हापांफानो फाइफ्रुनि सिमिनो स्लाइजागै दङ हास्तेनि मांफिलि सालबुरुमबुरुमनो हास्ते हांक्रायनि बागै याक थागे सामुं तांगै दङ हास्ते हापां स्लाइजागै दङ हास्तेनि रोंसुरुंनि गोरों स्लाइजागै हास्तेनि रोंसुरुंनो तेबो सारिवति सेनानि बागै चांगरि खावै फान्तर नंखरि दङ मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देव रोंसुरुंनि हापार देरजाक बर दं आबुनो रुतुक तिख्लायनि दङ मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देव नाहारमुं उंखा हास्तेनि रोंसुरुंनो तेबो कुजुगति सेनानि बुनि खुक्ति सिमि खनायावै हास्तेनि जुदा जुदा कलेज यूनिवर्सिटी ओ तामो जोंजाल दं आबुनो साकबाय थांथाङै नायै दङ जुदा जुदा कलेज थाङै सुरुंनाय रगबाय दादाक दादाक कक्लाम सालायनायनि बागै थाङै दङ मन्त्री अक्रा मानैबो दङ लुको हामजाकमुं त्रिपुरानि लाइबुमाव खलसा मन्त्री अक्रा अंगै सुरुंनाय ते गार्जियन रगबाय आशोक हालक काहाम बुयै मानायके बुकरै जाशाल कमलपुर कायसे सामुं बुतांग गोरोंना हनै थांमानि मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देव मन्त्री अक्रा फायु हनै खोनाकेनो कमलपुर कलेज नि सुरुंनाय ते फुरुंनाय रक नगो आचुक तंगै मालिया मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देव न बरकनि कलेज कबकना बागै थांलायो कमलपुर कलेज नि सुरुंनाय ते फुरुंनाय रक आबुनो ओंखा लुगो हामजाकमुं मन्त्री अक्रा बायथांबो बरक बाय कबक जागै खास सोरां जाखाय ते दाक्तिनो कमलपुर कलेज सुरुंनाय जग रगबाय दादाक सिदा कक साना बागै फाइनाय हनै कक रुखा मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देव बिउ रिपोर्ट कखरां।